दिनैनि बे दुलाराय बर' फरायसाफोरनि मानसि जथुम्मायाव रौथायाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो अनसुला अनसुलि गोसोनि मानसि लोगो मोनफैदों बेनि थाखायनो बांसिन गोजोननाय मोनदों आं फैफेरबावाखैमोन बे जायगायाव दिनैसो फार्स्ट टाइम मिटिंआव थांलायबाय होन नासनि थिग बेरायगोन दिनै होन XYZ सिम बेरायगोन नो नोंनि आइडिया ओरै दिंदां दिंदां जानो हागोन दिनै दे गाखोद दे Hai, hebat sih. Nang buah tanggan. Cultural meeting, cultural. Program jangan dah. Nang buah tanggan ni macam. Masa nak? Nang masa tanggan? Kau biar. Ruk tiap. Ya, macam lah deh. Nang buah tanggan. Hah? Mana? Malai ne. Dukona. Lain, posta lain. Phải về thằng nữa đừng ạ. Komsi dulu, Refe. Dhwnsri Fungkha ni malika meeting apa ni? Aku logo mendeng. Arbailah, logo peralah. Jangan lebih tahu. Berat tu sampai di mana kucing baik baik je. Enggak, deh. Engkarsikan deh. Kacau lah ni roh. Mana sekolah apa? Mohila. Sekolah apa? Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्रायथ' नै आङो मिटिंआव फैलायबाय दिनै मैया मोसाखांबाय जोङो मोनसे ओमफ्राय दिनैबो मोनसे मोसाबावनो नागिरदों जोङो मोननैसो लोंखादोंमोन नालाय बिनिखायनो सानसे मोनसे मोसागोन होननानै रानना लाबाय ओमफ्राय दिनैथ' मिटिंआ लास्ट एसे मोसालांसै आरो सिंगारफोरबो दङनो सोरबा सोरबि ओमफ्राय सिंगारफोरजोंबो एसे मोजां मेथाइ खनोबा मोसालांसै आरोना लास्टनि जोबनायावहाय ओमफ्राय दिनैथ' ओरैबादि मानसि जोङो मिटिंआव दसे थांनानै फैबाय माने हाबद्रायाखै आरो लामा एसे नायनानै फैबाय ओमफ्राय लामायावनो जाफबजोबनायखा मानसिफोरा ओरैबायदि मैया एसे खममोन ओमफ्राय दायो आङो देलायनोसो थांग्रोनोसै माने एसे मेकआप खालामसै आरो ओमफ्राय दा उनावहाय मेकआप खालामनानैसो मोसानोसै ओमफ्राय बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ लानोसै आङो दिनैबो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' माथो सानस्रि माहाजोन Kando, pick up and do the Mana karda? Dini kasih benam kita nanggo. Dini mina mamle. Dhwnsri Boro. Dhwnsri Boro. Sabai. Dini nama. Dia nang bawa karena hangona. Dini ya. Mama dia lihat tu. Karina Daimari. Dini ya. Sunita Masahari. Are. Makeup belakang lain ni mana warna? Nengnia mana? Semia. Nengnia. Tinggal. Macam sekarang apa ni? Dah. Macam sekarang apa?
मिथिंगा बसुमतारी बरगयारि आयौ सालाया गिदिंलायाखै आरो दंबावो सासे नामल'सो मा नेक्स्ट मोनसे सासेया मोखां सुगासिनो दिनैथ' मोसाग्राफोरा जोंना सानै खमायबाय आरोना साब्रैल'सै ओमफ्रायो एक्टर सानै एक्ट्रेस सानै नै जोंना सासे एक्ट्रेसा देलायगासिनो अनजालि एक्ट्रेस अनजा नै दिनै जोङो टुइन जाबाय टुइन नै बिथिंजाय बड'सा एक्टर प्लास मेकआप आर्टिस्ट प्लास इउटुबार सोरना गोजानाव खादोंना आरो नायनो सिख्लाफोरखौ वाव मोदान जाबाय सिख्लाफोरा अबाव थांनो नानिमोन अबावहाय मा जादों बे नुहुरनाय गामियाव दिनैनि बे दुलाराय बर' फरायसाफोरनि मानसि जथुम्मायाव रौथायाव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद गोसोनि मानसि मोनफैदों बेनि थाखायनो बांसिन गोजोननाय मोन्दों आं फैफेरबावाखैमोन बे जायगायाव दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय आंहा दा प्रेक्टिकेलसो दिनैसो सेकेन्ड टाइम लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय फट'बो लाबाय एसे भिडिअबो लाबाय बिराद मोजां मोनखायो आदा प्रेक्टिकेलजों फट' लानो भिडिअ लानो बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय आंनि चेनेलाबो फैनानै फैया साबसक्राइब खालामनो बिराद साबसक्राइब खालामखायो
नांगौ रायजो राजाफोर गासिबो बिथांखौ जोङो दोंसे मेथाइ खननो थाखाय खावलायगोन बेनि उनावनो थागथियारि जानानै थानांगौ मोसानो थाखाय धोनस्रि फुंखा मियां सिस्टार इउटुब चेनेलनिफ्राय नानि मोना ओंखाम उखैनानै जाथारलामोननो मोसानोनो हालामोननो ओमफ्राय दै जायो जाग्रोबाय आरोना मानो रानना लाजोबखो दरसे हरखायो आलुखौ थाइनै जागोनलां मोनसेल' Dhwnsri Fungkha आरो न्यू सिस्टार बिनि उनाव फैगोन Juli Monggo selamat Sona jadi kamu lagi kalau bisa Arab meneno मोसानायखौ जोङो लास्ट दिना मोसादोंमोन 29 खालि ओमफ्रायथ' आङो आपल'ड होखांखाबायमोन सिगाङावनो भिडिअखौ अब्लाबो एसे होफाफिननाय जाबाय आरो ओमफ्राय सोरबाफोर बे भिडिअखौ नुवाखैबा थांनानै नायहैबाबो नुगोन नुनायालाय ओमफ्राय आङो ब्लगखौ दिनै बारा मोजां बानायनाय जायासै मालायफोरा माने सिंगारफोरा आरो मोजां मोजां मेथाइ खनदोंमोनबाबो गैया भिडिअखौनो लानाय जायासै आरो ओमफ्रायथ' नै आरो बे मोनसे भिडिअआ फार्स्ट दिना खालिमोन दुखान बहायहांनाय गोनजासोमोन ओमफ्रायो बे भिडिअखौथ' आं होला बायदि जाबायमोन ओमफ्राय आंजों हनै फिसा मासे दंफायो नालाय जोंनि गामिनिनो बिजावजालिनि फिसाजो ओरैबायदि गोमोन बियो आंजों बिमाबो फैफादोंमोन जोंजों बिमाखौ गारबोनानै नै आंजोंसो थांफाबाय बिराद मोजां मोनो आरोना बियो आंखौ ओमफ्राय दा बेबोथ' भिडिअ लानायखौ आन्दासाव दङ नालाय ओमफ्राय गावखौ होआबा दाय जागोन बियो आंखौ बिनिखायनो होबाय आरोना आङो बिराद दावलेबसो मानसियाबो ओमफ्राय नै सामानि दखाना ओरैबायदि लांदांदांमोन फार्स्ट दिना खालि ओमफ्राय सामायाथ' एखमानासो थाबाय आंखौ भिडिअ लाथ'नाङा आं देलायथाराखै होननानै ओमफ्राय नै नामखौल' लाबाय आं दखाननिखौ ओमफ्रायथ' नैबेबो बे फार्स्ट दिना खालि बम गावनायमोन ओमफ्राय एसे भिडिअ लाना दोननायखाय बेयावनो होफाजाबनाय जाबाय आरो बारा मोजां ब्लग बानायनाय जायासै आं दिनै लोगोफोर
अब्लाबो एसे मेम'रिनि थाखाय होनानै दोनबाय जायफोरा दिनैनि भिडिअखौ नायदों नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय